खुलुमबाय बे फुंबिलि समाव गोनांथार निउस आपडेट लाना फैदों। बडोलेन्डनि सिमां लानानै गोदानै जोनोम लानाय ULB आफादा उदालगुरि जिल्लायाव गावखौनो आखाइ दिखोबाय। कमान्डार सुक्राम बरो आरो प्रेमजित ब्रह्मजों लोगोसे सा 12 ULB सोद्रोमाफोरा आखाइ दिखोबाय पुलिसनि सेराव। गोदानै जोनोम लानाय ULB आफादनि गासै सोद्रोमाफोर 12 सोद्रोमाफोरा आखाइ दिखोनाय जाबाय पुलिसनि गावखौनो पुलिसनि सेराव गथायना होनाय जादों उदालगुरि जिल्लायाव। बारो जन पैसा पैसा